Islam Musari nama. Buici tanglang nge. Ini dapat. Lanjut. Mezang na? Buha tu mezang bo. Na di situ sini kami juga. Para dam hina de akai selai hoबाय थानाङा नांगौब्ला नों लानानै हो बियो ओमफ्राय बिदि होना दांनो होना जानला मानसिफोरखौ जानला मानला बिराद बिदियाव माबा जायो दासो गोलैसार नालाय अनिसा मोनदों नामा ओमफ्राय नोंनि नामा मा नाममोनलाय हेलेना मोसाहारि ना जों फैफिनबावगोन आरोना नोंसिनि रुंसारि जनक कुमार ब्रह्मजों लोगोसे ओमफ्राय जोंसारजों लोगोसे बिसोरनि थाखाय जों माखासे कालेक्सन खालामदों दासिम 30,000 जाबाय जोंनिया ओमफ्राय जेब्ला 40,000 जायो अब्ला मोनसे न'खराव 20,000 होनो थाखाय जों फैगोन दे ओमफ्राय दायो दिनैनि दिनाव जोंहा गेमस्रि दैमारिया माखासे नोंनो अनसुंथाइ होगोन ओमफ्राय बियो माखासे नोंनि थाखाय गानग्रा जोमग्राबो लाबोदों बेखौ नोंनो होगोन ओमफ्राय जि नोंनि न'खराव जाबाय नोंनि हौवाया जे हेड इनकाउन्टार दावथार जाबाय बिनि थाखाय जों दाख्लैबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेसेबांखिनि स्टुडेन्ट ज' लोगो नांनानै जोङो धर्नाबो होबाय दे बिनि थाखाय ओमफ्राय आरो उदालगुरियावबो होदों गोबां मानसिफ्राबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैया होदों गोबां रायजो राजाफ्रा दा जास्टिस बिदों न्याय बिदों जाय मानसिया गावथारग्रा जुदि दायनिगिरिथारब्लाथ' नङा दायनिगिरिखा बेखौ माने साजा होफिननांगौ साजाया बेनो कि माने बुथारनायनि बदल बुथारनाय नङा होमबा मिन्स फासि होनांगौ बिथांखौ बिनि दाबि खालामदों ओमफ्राय जुदि सरकारा बिदि हाथाराब्लाबो न्याया जुदि बिदि हाथाराब्लाबो आजिखालिनि जुगावहाय फासि होनायखौ एसे बन्द' खालामबाय नालाय स' बेखौ सासपेन्ड खालामथारनांगौ अब्लासो रायजो राजानि गोसोआ गोजोनगोन आरोना बेखौ जों दाबिदों आरोना स' बेनो ओमफ्राय बिटिआर सरकारा एबा बिटिसि सरकारा साख्रि फोसावदोंमोन नामा आंनि ओमफ्राय बेखौ नोङो खोनानो मोन्दों जे नोङो माने सारादुनि उनावसो लागोन होनदोंना सारादुनि उनाव लादो ओमफ्राय जइन जानानै खामानिखौ बिटिआर मावबानो जाबाय खेबसेया नों बुंफैबा स' खुलुमबाय रायजो राजाफोर बयनिसिमबो गामिया बियो सालगुरियानो गोग्लैना सेलेखायाबो बेयावनो खाथियावनो बाजारा नङा होमबा स' बेवहाय जोङो दिनै नुजाथिनो फैबाय दाख्लैनिफ्रायनो आं फैबाय थानो सानबाय थादोंमोन जेब्ला जाथाय जादोंमोन बाट नोंथांमोना खायसे मिथिखादों जानांगौ आंना गारिया एक्सिडेन्ट जानानै गेरेजावसो दं आरोना माने बेबो आंनि गारि नङा भारासो बाट दिनै गेमस्रि दैमारिया नोंथांमोननि न'आव फैनायावहाय बिथांनि मददजों आं नोंथांमोननिसिम फैनो हाबाय मादैमोन खुलुमबाय स' थेंक इउ स' माच गेमस्रि जे नोंथाङा मैयाबो रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि न'आव थांनानै नोंथाङा जे अनसुंथाइ हैबाय आरो लोगोसे दिनै नोंथाङा बेयाव फैनानै जुजाइ मेकआप खालामालासिनो रुंसारि जोंसार मोसाहारि न'आव फैबाय बिनानावनि बे हेलेना मोसाहारिखौ नायनो थाखाय बिथांनि गथ'खौ नायनो थाखाय आरो बिथांनि फिसाजो अनिसाखौ नायनो थाखाय बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेमस्रि दैमारिखौ रोजा रोजा साबायखर थाबाय दा आं जिखि बाथ्रा बुङा मानो बे गासिबो रायजो राजाफ्रा मोनथिजोबखाबायानो मा बुंनांगौ बिराद दुखुनांथाव बाथ्रा जे नैबे हेलेना मोसाहारिनि हौवा एबा रुंसारि जोंसार मोसाहारिया माखासे फेक इनकाउन्टारजों गावथारजादों होननानै
बेखौ जों बयबो रायजो राजाफ्रा मिथिनो मोन्दों नङा होमबा बिनि बेलायावहाय जोंनि रायजो राजाफ्रा गुथै धरनाबो होदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव जास्टिस खालामगासिनो दङ आरो लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बाक्सानि जेसेबांखिनि फरायसाफोर बिथांमोना लोगो नांनानै माखासे न्याय बिनो थाखाय लामा लामा जास्टिस खालामदों बे बिराद गोनांथार आरो खालामदों बिनि थाखाय गासैबो फरायसाफोरखौ गोसो गोरबोजों थेंक इउ आरो आं बे बाथ्राखौ बुंगोन बेवहाय रायजो राजाफोरा फैनानै जे सालगुरि गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जोंहा बिनानाव हेलेना मोसाहारिखौ मदद जे होबाय बिसोरनि थाखायबो गासै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय जासिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय जासिबाय आरो लोगोसे बिटिआर सरकारा जे बिथांमोनखौ साननानै बेवहाय मोनसे साख्रि होदों बिनि थाखायबो गोजोननाय जासिबाय बिनि थाखाय गासैखौबो लानानै जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि स' आं बेखिनिखौ बुंनानै जा गेमस्रि बिथांखौ आङो खावलायबाय जे बिथाङा गावनि बिबुंथिखौ एसे लाखियो खुलुमबाय बयनिसिमबो दुखु मोननायाथ' बयबो दुखु मोनखादों आं जेरै दुखु मोनदों गासैबो बर' सुबुंफोरानो दुखु मोनजोबखादों आरो दुखु मोननानैनो आङो न'खराव एसे खबर लाफैनो होननानैनो फैनाय जादों दिनै फैनाया आरो मैयाबो जिहेतु प्रकाशआनो बुंलांखाबाय जाखिनि खोथा बुंनांगौ दङ आंनावबो बेखिनियानो बुंनांगौ दङमोन आरो मैयाबो जोङो जनकनाव थांदों जनक कुमार ब्रह्म बिथांनियाव थांदोंमोन बिराद गोजान नालाय ओमफ्राय बेखायनो जोङो दा बङाइगावआव थाथ'नानैब्लाबो दिनै फैथारनो गोनां मैयानो फैनांगौमोन खिन्थु मैया हास्लाबिखाय जोङो मैयायो मोनाबायबो ओमफ्राय आरो लामायाबो बिराद गोजानमोन बिथांमोननिया ओमफ्राय इयावनो लेट जानानै माने जोङो बङाइगावआव थाथ'नानै आरो दिनैहाय फैनाय जाबाय आरो ओंखायनो बयखौबो खावलायो जे जाय जाय बिथांमोना बेयावहाय फैदों बैयावबो थांथों मोननैखौबो समान नोजोरै नायनांगौ ना जेनेबा ओमफ्राय आं बेखौनो खावलायो जोंनि सरकारखौ जे मोजाङै बे केसआवहाय मोजाङै बिथांमोना सिबिआइ इनकुवारि खालामो ओमफ्राय आरो जाखिनि दाय मावलांबाय जाय सुबुंफोरा अन्याय खालामलांबाय जोंनि बर' हारिनि सानै सुबुंखौ बिथांमोनखौ पानिशमेन्ट केपिटेल पानिशमेन्ट होनांगौ होननानै आं दाबि खालामो जोंनि सरकारनाव लोगोसे आं दा जोंनि सरकारखौ खावलायो जे फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जोंनि फंबाय बिदा बिनानाव बयखौबो जेनेबा मोजाङै सांग्रांथियाव थाहोनानै जेनेबा बेफोरबायदि फेक एनकाउन्टारनि मुङावहाय बोलि जाहोनायखौ आङो लुगैयाखै आं बेखौनो खावलायो सरकारखौ एनकाउन्टार खालामनो खालाम बेवहाय जोंहा जेबो प्रब्लेम गैया खिन्थु फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदि खहा जानायखौ जों लुगैया बेनि थाखायनो जोङो सोमावसारनांगोन आरो जोङो सिरि थाबा जानाय नङा दिनै आंनि न'आव जायाखै होननानै आङो दिनै सिरि थाबा जानाय नङा जिहेतु जोंनि बर'निनो मानसि जों दुखु फोरमायनांगोन बेवहाय जों सिरि थाबा जानाय नङा होननानैनो आङो दिनै खबर लानो थाखाय फैनाय जादों आरो जा एसे हायो आंथ' एसेबां रांखावरि गोनां मानसि नङा अब्लाबो आं जा एसे हायो बेखौ होफैदों आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय गोजोन्थों आङो बेवहाय गेमस्रिया फैनानै जिखिनि बुंफैबाय बिनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगोसे बिथाङा जि अनसुंथाइ होगोन बेखौ आं बिनि थाखाय बे बिथांनि बिदा आं बेखौ एसे खावलायनो सानहरो बेयाव फैदो एसे अननानै नोंथाङा आरो नोंथाङा माबा मोनसेफोर बुंनो दङब्ला नोंथांनिफ्राय माबा मोनसेफोर बुंनो दंब्ला फैनानै अननानै दे नोंसोरलाय माबाफोर बुंनो जेनेबा बेवहाय जेनेबा मोनसेफोर बुंबावनांगौबा बुंनो हागोन आरो हानाय नङा ना बिथाङा एसे बुंनो आनकम्फर्टेबल नङा होमबा स' बुंबाय आरो सोर सासे ना माने बुंनायखौ आं बे माबा जोबाबा बुंथ'ला साराय जोबाबा बुंथ'ला ना आदैयानो जोंहा रुंसार मोसाहारिनि आरोना दे खिन्थादो आरो ओमफ्राय आदैनि माबाया हिन्जावा बिमा गैखाया दायो आङो रायजो राजाफोर गेमस्रिया जेब्ला बेयाव अनसुंथाइ होनो फैबाय स'
गासिबो बुंनाया जाखाबाय नङा होमबा बेनिखायनो आं गेमस्रि बिथांखौ नैबे बिनानाव हेलेना दैमारिनिसिम गावनि अनसुंथाइखौ गथायनो थाखाय खावलायनाय थाबाय रायजो राजाफोरनिसिम मोजाङै थाबानो जाबाय आरो ओमफ्राय साख्रिखौ सोर सासे मावगोन ना सोरबा सरकारजों थांनानै रायलायनो माबा मोनसे दङब्ला माबा मेगना माबा जादोंथ' आं बामबालायनो बोर मोनो हागोन नोङो हायो खिन्थु उन्दैथारना आं एकदम उन्दैखौ बामनो बोरैबा मोनलायलाङो राफोद जायाखैना अनिसा Anissa ang nama Anissa ओरैनो नोंबो नायनो थाखाय सोर फैदों बामलायाबाबो जागोन दे खस्थ' मोनोना बेखायनो बामबाय थानानै मेगना माबा जादों सासे मानसिया सिडलिनिफ्राय बिनो गाइखेर एवनो थाखाय 1000 हरदोंमोन आरो ना बेखौ एकाउन्टाव दङ बेखौ बिनि नामाव हरदों ओमफ्राय आं बे गाइखेरखौ माबानाव लाबोनानै बायनानै लाबोनानै होफैगोन आं बेखौ माबानानै ओमफ्राय फैसा जिखिनि डनेसन बेखौ बेजों जाबजों लोगोसे नों बाम्फि मावनो लुबैदों नामा नानि आखाइ सोलोसो होबाय थानांला दे जानायनि थाखाय आखाइ सोलोबाय थाबा एसे प्रब्लेम जायो नालाय बामनो लुबैयो बिनि नामाव बामथ' अननोथ' लुबैयो बाट बे गथ' गोरलैया नङा होमबा सोरबा आखाइया गोरा जायो सोरबा आखाइ लानाया गाहाय गोजौ जायो बे रोदाया दासो एसे सुहांदों नालाय नङा होमबा दा बे जेबो माबा बे आखाइया ओरै लरेना होबाय सिंजों गोदोना लानानै बे गोदोना नारसिना ओरै होबा बे आरो प्रब्लेम ओंखायनो नानि बेनिफ्राय बामहोनांगौ दे बे जिखौ होनाङा बे कटन नङाथ' बे कटन थाखाय कटन जियासो मोजांसिन बे गुरै नालाय बे जिया गुरै ना माबा गोरा नालाय बे दहयो ओरैजाय कटना मोजां जायो बे जों स्पर्टिं गानोना बेबायदि स्पर्टिंआ मोजांसिन बेफोरनि थाखाय मिनिदों गेमस्रिखौ नुनानै माला गेमस्रियानो बेफोरबायदि जाफेरबाय आं फन हरनाया नोंनो हरदोंमोन नामाथाय ना ओमफ्राय बिनि बिफा जायोना आच्छा खुलुमबाय आदै बेयो ना मानसियाथ' गोबां फैगोन नङा होमबा फैनायाथ' थांबायबो गोबां गिदिर मानसि फैबायबो थांबायबो थानानै फैनायाथ' जोबनाय नंखाया दायो सोरबा फैगोन गोबांनो आरो गोबां माखासे इउटुबारफोरबो फैबावगोनदां गावसिनि थांखि लानानै बिसोरनि अननायखौ नाजावनानै लादो मोजाङै बिसोरनि अननायखौ ओमफ्राय मा जों दायो थांसै नामा जों दोरोनोसै नामा थांसै नामा थेंक इउ स' माच आं गय जानोसै नामा एसे नांगौ ना
Ang bodoh mana deh belum jawab. Jai Bodoh hari ini. We want justice. We want justice. We want justice. No more fake encounter. Jai Bodohland. Thank you. Jangan kita. Ini